बे समाव आङो गलाघाट डिस्ट्रिक्टनि जा खुंनो लानाय बाथौ महासभानि जा गेवलां मेल खुंगोन बे फिल्डआव दंफैयो। बेयावहाय आं लोगो मोनदों बर' राइटार एकाडेमिनि गाहाय नेहाथारि बिथां महेश्वर बसुमतारी सारखौ। बे समाव आंनि चेनेलनिफ्राय बिथां सारनिसिम रोजा रोजा साबायखर होना आं बिथांखौ बरायबाय। दायो नोंथांमोननि जा गलाघाट डिस्ट्रिक्टआवहाय बाथौ महासभानि बोसोरसालिया जथुम्मा खुंलादों, बेवहाय बेसेबां आवगायदों दायो नोंथांमोननि खामानिया? खुलुमबाय। गिबियावनो आङो 24 बड'लेण्ड निउसनि दैदेनगिरि बिथांमोननो आङो बर' रेबग्रा जथुमनि नेहाथारि एबा बे दुलाराय बाथौ गौथुमनि 27थि बोसोरसालिया जथुम्मानि जा रायदाव आफाद, बे रायदाव आफादनि नेहाथारि जानानै आङो नोंथांमोननिसिम गोजोन हामलायनाय बावहरनायजों लोगोसे इंराजि गोदान बोसोरनि लोगोसे आरो बर'नि मागो दमासिनिबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। जोङो गलाघाट जिल्लानि बेन्दोंआव थानाय बे नाम्बर बियाब बाथौ थानसालिनि लांगोनायाव देग्लाय दुलाराय बाथौ गौथुमनि जा 27थि बोसोरारि जथुम्मा, बे बोसोरारि जथुम्माखौ जोङो खुंनो लाहार फाहार खालामदों। फैगौ बे इंराजि दाननिनो 10 आरो 12 खालाराव बे साननैनि बे मेहेरगोनां हाबाफारियाव जोङो माखासे धोरोमारि आयदा सावरायनाय हाबाफारि लानायजों लोगोसे जोंनि माहारियारि सांग्रांथिनि थाखाय गोबां जोङो बिदि आयदा लानानै सावरायनो थाखाय जोङो थाम थिम खालामदों बानजाय आफादनि जानानै। बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमा फैगौ जा 10 आरो 12 खालाराव इंराजि दाननि बेयाव बोसोरारि जथुम्माखौ खुंनो लाहार फाहार खालामदों। बे बानजाय आफादनि बिबान मोननायलाय जोङो जेसे हागौ जोंनि फारसेनिफ्राय जोङो खामानिफोरखौ मावनो नाजागासिनो दङ। रायजो राजानिफ्रायबो जोङो जोबोद हेफाजाब मोनदों बे बेलायावहाय। नोंथांमोना मिन्थिखागौ बे आसामनि एकदम नागालेण्ड हाजोनि सेरफाङाव थानाय जोङो एकदम जोबथा बे आसामनि जायगायाव जाफोरा जोङो बर' दंफैयो, बर' सुबुंफोर दंफैयो, बे नोंथांमोना मिन्थिखागौ। जा आसामाव थानाय गुबुन जिल्लानि गेदेमा बिथांमोना मिन्थिखागौ जे जोङो बेहाय माने बांसिन बर' सुबुङानो गोरिब गुन्द्राजोब। नाथाय जोङो गोरिबब्लाबो जोंनि गोसोआ गोरिब नङा। जोङो मोनफ्रोमबो जोंनि हारि जौगानाय खामानिफ्राव जोङो फरायसा आफादानो जा, थुनलाइ आफादानो जा, बा रेबग्रा जथुमानो जा, बा जोंनि माहारियारि जायफोर माने गौथुम दङ, बे मोनफ्रोमबो गौथुमबो जोङो बे गलाघाट जिल्लानि बे नागालेण्ड बर्डाराव थानाय जोङो जोंनि माहारियारि जौगानाय बेलायाव जोङो मावबोगासिनो। थिग बिदिनो देग्लाय बे जा दुलाराय बाथौ गौथुमनि 27थि बोसोरारि जथुम्मा बेहाय खुंगोन। बे खुंनाय बेलायावबो जोंनि धोरोमारि बिथिंखौ जौगानो थाखाय जोंनि धोरोमनि बागै जेसेबां जों खामानि मावनांगौ बा धोरोमखौ फोसाबनाय, फेहेरनाय बा फोसावनाय बेलायाव जोङो गलाघाट जिल्लानि दैदेनगिरिफ्राबो जोङो फावसायना थायाखै। आरो बे हिसाबैनो जोंनि बे गलाघाट जिल्लानि बेन्दोंआव थानाय बे नाम्बर बियाबनि बे गोथार थानसालिनि लांगोनायाव देग्लाय फैगौ 10 आरो 12 जानुवारि खालाराव जों खुंनो लाहार फाहार खालामदों। आरो नोंथांमोना नुनो मोनदों जे जोङो बे माबायावनो जोंनि थानसालिनि लांगोनायावनो जोंनि बे माखासे थानाय बादा जोङो लुनानै माने थाग थियारि खालामनो नाजादों। बिथिंहाय गेवलां मेल जागोन। आरो बे थानसालिनि जा जोंनि गुबै थानसालि, बे थानसालि सेरावनो जोङो माखासे थान्दै मेलनि जिरायनाय माने जिरायसालि बा आलासि जिरायसालि माखासे आरो गोबां बिदिनो मावख' बेफोरखौ जोङो आरो बिनि लोगोसे जामुंसालिया ओजोंहाय जागोन। जोङो जेसे हागौ जोंनि फारसेनिफ्राय जोङो नाजादों आरो आसा फारिगोन जों नोंथांमोननि बे चेनेलनि जुगेदियैनो जे सारा मुलुगावनो गोसारना थानाय जोंनि बर' माहारिनि जा बाथौ सिबियारि, गुबैयै बाथौ सिबियारि बिथांमोना बा आसामनि गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव थानाय बाथौ सिबियारि गेदेमा बिथांमोना जोंनि बेहाय फैनानै जोंनि धोरोमनि जा धोरोमारि गौथुमनि जा 27थि बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्माखौ बयबो लैहोर लैहोर फैनानै जाफुंसार होगोन आरो बयनिबो मदद हेफाजाब गोख्रों सुबुरुनजों बेखौ जों मावलांनो हागोन होननानै जोङो